खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियार बिटिआर ओनसोलाव राजखान्थियारिनि बारहावाया बे समाव बारनो हमबाय। नंगौ बिटिआर ओनसोल बे बिटिआर ओनसोलाव जे जानो गोनां जे उफ्रा बिसायख'थि बे उफ्रा बिसायख'थिया बावैसो दाननि उनावनो जानो थांगासिनो दं आरो बेखौ नोजोर बोनानैनो बे समाव गावबागाव राजखान्थि दोलोआ राजखान्थियारि दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय नारा नाथा जुजिनायखौ नुनो मोन्दों। थिग बेबायदिनो इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव गोबां गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानिफ्राय बिपिएफ आरो कंग्रेसनिफ्राय गोबां दैदेनगिरिफ्रा थामहिनबा 100निबो गोजौआव बे समाव दैदेनगिरिफोरा इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जगदान जादों। नंगौ निसिमा ओनसोलनि बा निसिमा बियाबनि बाटामारि प्राइमारिनि बेन्दोङाव थानाय गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनिफ्राय बिपिएफ आरो कंग्रेस दोलोनिफ्राय गासै 100निबो गोजौआव मददगिरिफोरा इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जगदान जादों आरो बे जगदान जानाय हाबाफारियाव बाहागो लानानै बिथां राकेश ब्रह्मआ गोख्रों बेफ्रुसार बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों जे बे समाव बे ओनसोलनि थाखाय बा निसिमा ओनसोल बे निसिमा ओनसोलाव बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'नि जे सोरखार थामहिनबा बे समाव बिटिआर सोरखारा फारफ्रोमबो बिथिङाव जौगानायनि बिथिंखौ नोजोर बोनानै गोजोन आरो खौसेथि रायजो राजाफोरनि गेजेराव लाबोनो हाबाय आरो जायखौ नोजोर बोनानै बे समाव गुबुन गुबुन दोलोनिफ्राय इउपिपिएल फारसे जगदान जानाय हाबाफारिया बे समाव सोलिबाय दं होननानै बाथ्रा बुंदों बिथां राकेश ब्रह्मआ। मानाव गेदेर प्रमद बर'नि दैदेननायाव जि मोनसे गोदान मोनसे जारिमिन गालांनाय जोंनि हालामाव स्पेसियेलि बिटिआरआव जे गोजोन आरो सान्थि आरो उन्नति बे मथ'खौ दिनै गासिबो श्रेणी गासिबो लेयारनि थाखोनि रायजो राजाया हमदांनो हादों। बेनिखायनो दिनै निसिमायाव पाटामारियाव दिनै 100निबो बारा दिनै बिपिएफ आरो कंग्रेसनि स्पेसियेलि जोंनि राभा आरो बर' कमिउनिटिनि मानसिफ्रा आरो गुरखा बे मोनथाम जि माने हारि दङ बिथांमोना दिनै इउपिपिएल दोलोआव जगदान जादों। आरो बेनि अनगायैबो बे समाव बिथाङा बुंथिबावदों जे बे समाव बिथाङा बुंदों जे बे ओनसोलाव बा निसिमा बियाबनि थाखाय जेरै खोथा होदों थामहिनबा बिथाङा जे दाउ फिसिनाय अमा फिसिनाय आरो बेनि अनगायैबो धोरोमसालिफोर गायसननाय बेनि अनसुंथाइफोरखौ फैबाय थानाय समाव बे ओनसोलनि लाइमोनफोरनो होनो थाखाय बिथाङा थियारि जादों आरो बेखौ 1 बोसोरनि गेजेरावनो होफुंनायनि थाखाय राहा लागोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां राकेश ब्रह्मआ। बेवहाय होनाय मन्दिर बानायनाय, बेवहाय होनाय सेंग्राफोरनो अमा फार्म बानायनाय, बेवहाय होनाय आंनि आबौमोननो बोरमा फार्म बानायनाय, बेवहाय होनाय जि माने हांसो फार्म बानायनाय, दाउ फार्म बानायनाय बे गासिबखौबो बे बोसोराव आं बिसोरनो मावजोबथारना होगोन। फैबाय थानाय जे बिसायख'थि थामहिनबा जानो गोनां जे उफ्रा बिसायख'थि बे उफ्रा बिसायख'थिनि सायावबो बिथाङा गोख्रों बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों। बिथाङा बुंथिदों जे बे ओनसोलाव सिडली बिधान सभायाव निसिमा ओनसोलनिफ्राय गासै 35,000निबो गोजौआव भट मोनगोन होननानै बुंदों बिथां राकेश ब्रह्मआ। 35,000 जे भट मोनगोन इउपिपिएल राजखान्थि हान्जाया होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां राकेश ब्रह्मआ। जोंहा बिधान सभा दङ बाइ इलेक्सन, बेवहाय क्लियार मेसेज मोनसे थांदों जे निसिमा हिसाबै एबार खमसे खम 35,000 भटआ बेवहाय फिक्स दङ। बे खोथाया दिनै एखेबारे निसिमा ओनसोलनिफ्राय 35,000 भट मोनगोन होननानै बुंथिदों बिथां राकेश ब्रह्मआ। थारैनो मख'नांगोन जे उफ्रा बिसायख'थिया जानो थाखाय माखासे सान दंबायो आरो बे समावनो जे ओनसोल नाङै बिटिआर ओनसोल नाङै जे जगदान होनाय हाबाफारि बे हाबाफारिया जागायजेनबाय आरो बेनिनो बिदिन्थि बायदि इउपिपिएल राजखान्थि हान्जाया बाटामारि प्राइमारियाव गोबां बिपिएफनि सापर्टार आरो कंग्रेसनि सापर्टारफोरा इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जगदान जादों। बिथां मावफुं सोद्रोमा बिटिआरनि मावफुं सोद्रोमा बिथां राकेश ब्रह्म बे राकेश ब्रह्मआ निसिमा बियाबाव बिथाङा इनचार्ज मोनदों आरो बिथांनि नुजाथिनायावनो गोबां लोब बिपिएफ आरो कंग्रेसनि सापर्टारफोरा इउपिपिएलआव जगदान जानायखौ नुनो मोन्दों। दिनै
पुरा बिटिआर नाङैनो मानाव गेदेर प्रमद बर'नि दैदेननायाव जि मोनसे गोदान मोनसे जारिमिन गालांनाय जोंनि हालामाव स्पेसियेलि बिटिआरआव जे गोजोन आरो सान्थि आरो उन्नति बे मथ'खौ दिनै गासिबो श्रेणी गासिबो लेयारनि थाखोनि रायजो राजाया हमदांनो हादों। बेनिखायनो दिनैनि सिमायाव पाटाबारियाव दिनै 100निबो बारा दिनै BPF आरो कंग्रेसनि स्पेसियेलि जोंनि राभा आरो बर' कमिउनिटिनि मानसिफ्रा आरो गुरखा बे मोनथाम जि माने हारि दङ बिथांमोना दिनै UPPL जगदान जादों। आरो बेनिफ्राय मोनसे मेसेज जों फैगौ जि जोंहा विधानसभा दङ बाइ इलेक्सन बेवहाय क्लियार मेसेज मोनसे थांदों जे निसिमा हिसाबै एबार खमसे खम 35,000 भटआ बेवहाय फिक्स दङ। बे खोथाया दिनै एखेबारे रोखा जादों। दा सारा गोबांथार गामिफोरावनो गिदिंगासिनो दङ। दा सारा गोबां आं बुजिबाय गोबां रायजोखौ आं खोथा होदों आरो आं होनदों आङो जिखिनि रायजोनो खोथा होदों आं बे खोथा माखासेखौ आंनि समस्ति बायदि आङो बेखौहाय निसिमा बायदि नङा आंनि मसलपुर समस्ति बायदि आं जेसेबां दिन बेवहाय थागोन फैगौ BTC इलेक्सननि लास्ट दिनहालागै आं बेवहाय इनचार्ज हिसाबै खामानि मावगोन आरो BTC इलेक्सनखौबो बेवहाय जोंनि UPPL दोलोखौ देरहाहोनायाव आं खामानि मावगोन आरो बिदिनो बेवहाय होनाय मन्दिर बानायनाय बेवहाय होनाय सेंग्राफोरनो अमा फार्म बानायनाय बेवहाय होनाय आंनि आबौमोननो बोरमा फार्म बानायनाय बेवहाय होनाय जि माने हांसो फार्म बानायनाय दाउ फार्म बानायनाय बे गासिबखौबो बे बोसोराव आं बिसोरनो मावजोबथारना होगोन। बे खोथाखौ नोंथांमोननि मिडियायाव बा नोंथां इउटिउबारमोनखौ आङो दिनैनो रोखा खोन्थाबाय। बिनिखायनो जेसेबां निसिमायाव जोंहा BPF खालामग्रा रायजो राजाफोर दङ आं बे आं आबौमोनखौ खावलायगासिनो दङ मांबार जोंजों कानेक्सन जानांगौ। स्पेसियेलि आंखौ होनदों आङो जेराव थाङो आंनि आदा BPF मोना आंनि फंबाय BPF मोना आंनि आब' BPF मोना आंजों लोगो हमनांगौ। जोंनि दैदेनगिरिफोरखौ लोगो हमनानै जोंनि UPPL आव ज' जानानै प्रमद बर' बिथांखौ देरहाहोनायाव खामानि मावनांगौ। गोजोनथाव खौरां TVSनि गारि लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। चिरां जिल्ला बिजनीनि बागुरुम्बा TVS गारि श'रुमा नोंथांमोननि थाखाय दुर्गा फुजानि धामाका अफार लानानै फैदों। बाइक आरो स्कुटि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा TVS गारि श'रुमा धामाका अफार होना नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां खाबु होगासिनो दं। बिजनी स्टेट बेंकनि साखाथिनि CRPF केम्पनि उल्था सोनाब फारसे थानाय बागुरुम्बा TVS श'रुमाव डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा TVSनि गारि लानो हागोन। नोंथांमोना बागुरुम्बा TVS श'रुमाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बायदि TVSनि गारिखौ लांफैनो हागोन। TVSनि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा TVS श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि, फुल टिंकि पेट्रल फ्रि एसर गिफ्ट आरो TVS कम्पानिनि गासैबो मडेलनि एक्सचेन्जनि खाबुआ एभेलेबल जागोन। आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों फाइनान्स लागिरिफ्रा डाउन पेमेन्ट होनानै खम बेसेनाव TVS कम्पानिनि गारिखौ लानो हागोन। लोगोसे आबुङै मिन्थिनो आरो बुकिं खालामनो थाखाय 7002132259 एबा 8638131734 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लानो हागोन।